अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसे बरायहरबाय। बे समाव आङो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों सासे ज्येष्ठ गागि सुबुं जाय बिथांखौ जोङो सिगां समाव जाय सावथुन मुलुगाव आरो सावथुन मुलुगखौ मोजां मोनग्रा बिथांमोना निस्सय आंनि साखाथियाव थानाय बिथांखौ सिनायखादों जानो हागौ। बेनिखायनो बिनि सिनायथिखौ आं बांद्राय गोलाव बुंनो सानाखै आरो आं बुंलायनांगौ होननानै आं साना। दिनै बेखौनो सावरायनो सानबाय जे बिथाङा गोबाव सम सावथुन मुलुगाव आं देवानि जानायखौ नुनो मोनदों। माने देवानि जोंनि बर'फोरनि गेजेराव बिनिफ्राय बैयाव खामानि माने बाथ्राफोर बुंहैनाय बुंथिहैनाय बेफोरखौनो जोङो देवानि सुबुं होननानै जों मिथियो आरो। खिन्थु देवानिया थारैनो मामार देवानिखौ सोरखौ होनो बिथांनि खुगानिफ्रायनो आं मिथिनो थाखाय दिनै नाजागोन आरो जों बयबो आंनि इउटुब चेनेलनि नायगिरि बिथांमोनाबो मिथिनो मोनगोन आरो देवानिनि मिनिं एबा ओंथिया मा। थारैनो गिबियावनो अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव आं आयंखौनो होनबाय, खुलुमबाय, बरायबाय। दिनै जितु नोंथांखौ आं दान्दिसे सम नोंथांनि सोमोन्दैनो मिथिनो नागिरदों। नों आयंआ दिनै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो नोंथांनि न'खौ जायगाखौ माने थंखौ होग्रोनो थाखाय आं खावलायग्रोनाय जाबाय। इउटुब चेनेलनि गेजेरजों आं नैबेखौनो मिथिहोसारनो लुबैदों जे आंनि जोनोमा बङाइगाव जिल्लानि दानि चिरां जिल्लानि गेजेराव थानाय थिग बङाइगाव साफागुरिनि 1.5 किल'मिटार गोजानाव रौमारि गामि। बे रौमारि गामियाव आं 1942 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। खिन्थु बे 1942आव जोनोम जानायनि उनाव 1946आव आइ आफामोना मुसलपुरनि खाथि बागानपारा थावनिनि बगुलामारि गामियाव खारबोयो। बेयावनो आंनि शिक्षा दिक्षाया बे बगुलामारियावनो जाफैयो। बगुलामारि बेयो मा जिल्लायाव गोलैदों? बियो दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो। बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि बागानपारा हालामनि खाथियावनो बे बगुलामारि गामि। ओरैनो बेसेसो सोलोंथाइ लानाय? आं ओरैनो फरायनाय आयदायावथ' क्लास 7आव थानायावनो आं हाबा जादोंमोन। क्लास 7आव हाबा जादों? बेथ' जोबोद आसरित सोमोनांथाव बाथ्रा। 1961आव क्लास 7आवमोन। ओमफ्राय बेयाव मोनसे खोथा, क्लास 7 जायोब्ला नोंनि बैसोआ बेसेसोमोन? थिग आंनि बैसोआ बे समाव 16 बोसोर जाबायमोन। गेदेर फरायोमोन नालाय। आजिखालि मेट्रिक पास जायो। 16 बोसोरावनो हाबा जादों आरो 16 बोसोराव हाबा जादों। बेनिफ्राय 16 बोसोरनि एसे बारामोन दे। ओमफ्राय जेनेबा न'आव बिदा फंबाय साबेसेमोन? जों बिदा फंबाय सानैमोन। सासेया जोनोम जादोंमोनब्लाबो 1948, 50आवनो थैदों। बेयो सेंग्रायावनो थैबाय? उन्दैयावनो, सेंग्रा नङा, उन्दैयावनो थैदों। बे सेंग्रा नङा, उन्दैयावनो थैदों। माने हौवा? हौवासामोन। ओमफ्राय आरो सासे हौवासा आरो जोनोम जाबावदोंमोन, बेबो उन्दैयावनो थैदों। ओमफ्राय बिदा फंबाय साब्रैमोन, सानैया उन्दैयावनो थैलांदों। जों बिदा फंबाय सानै, सासे आंनि आदा, बेबो बांद्राय जोराखिसै, थाबैनो बेबो रुंसारि जालांबाय। ओमफ्राय बिब' बिनानाव साब्रैनि बिथोराव सानैया थैबाय, दा सानैया दङ। ओमफ्राय आं दं। दा नोंसोरनि जिथु जोनोमगिरि, नोंनि आयंनि जोनोमगिरि बिमा बिफानि नामा मामोन आरो नोंनि नामा मा? आंनि आफानि मुङा मुस्रि थैलांबायथ', रुंसारि सम्बारू ब्रह्म। आइनि नामा ओरैनो आग्रंबो होनो, आसल नामा जादों जावजालि ब्रह्म। ओमफ्राय नोंनिखौ मा होनोमोन? आंनि गोदो आइ आफा दोननाया रहेन्द्रनाथ ब्रह्म। खिन्थु स्कुलाव दोनबाय मास्टारफ्रा देबेन्द्रनाथ ब्रह्म। स्कुलाव देबेन्द्रनाथ ब्रह्म। ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनावथ' नों फरायासै खोमा? फरायबावदों। आं प्राइभेटै मेट्रिकखौ पास खालामनोसै 1965आव। बेनिफ्राय 66आव आं पिइउखौ पास खालामबाय। पिइउखौ पास खालामनानै आं फार्स्ट इयार बिएआव हाबबाय। बेनि उनाव 66नि थिग सेकेन्ड इयाराव मोननाय लोगो लोगोनो पलिटिक्सनि एसे धामखुमियाव हाबनानै बोरैबा बोरैबि फरायनाया बन्द' जालांदों। पलिटिक्सआव माबायदि बिबान लादोंमोन? ओरैनो माबाफोर एमएलएफोर गेलेबायदोंमोन? नङा, आं
प्रजा ससियेलिस्ट पार्टिनि सासे सोद्रोमामोन बै समावनो 1966आवनो आं सोद्रोमा मा पार्टिमोन बेयो प्रजा ससियेलिस्ट पार्टि प्रजा ससियेलिस्ट पार्टि दानि बिजेपि बै समाव प्रजा ससियेलिस्ट पार्टिमोन गासै प्रजा ससियेलिस्ट पार्टि अन्यान्य गासै लोगो नांजोबनानै बिजेपि पार्टिया दा जादोंमोन आरो ओमफ्राय जेन'क नोङो बिए खौ फरायाखिसै ओमफ्राय ओरैनो गोदोनि समावथ' पिअ पास जाबाबो साख्रि बाख्रिनि बहुद साख्रिफोर मावदोंमोन नामा साख्रिखौ टेनेगा मावनाय जायाखिसै आं ओरैनो साधारनते एलपि स्कुलाव ओरैनो खैदिनमान अनारेरि मास्टार मावदोंमोन बेखौ जेथियानोखि माबायो सरकारिकरन खालामो बिनि उनाव आङो दस्रानो हगारनानै आं फरायनो फैफिननाय जादों फरायनो फैफिनबाय ओमफ्राय बै आगोलावनो ओमफ्राय बिए एडमिसन खालामनाया बिनिफ्रायसो फरायनानै मेट्रिकखौ प्राइभेटैनो पास खालामबाय ओमफ्राय बेबायदिनो पिइउखौबो पास खालामबाय होमबा जोंनि दिनाव 1 बोसोरियामोन माबाया पिइउआ प्रि इउनिभारसिटियाव 1 इयार्स बोसोरसेयावनो पिइउ पास खालामोमोन आरो प्रि इउनिभारसिटियाव 1 इयार्सल'मोन 1 इयार्समोन आरो बै समाव बेसे सममोन बेयो 1966 ओमफ्राय बै समाव जिहेथु नों जुलि जाबाय क्लास 7आवनो पिइउसिम फरायनायाव नोंहा फिसाफोर फिसाला गेदेर आरो फिसाला उन्दै नै दाख्लै थैनाया नै दा फैनायनि बेनि बिफाया बेयो तामुलपुराव जोनोम जादों आमाइमोननि न'आव थानानै आं फरायदोंमोन नालाय रङियायाव थांलाय फैलाय आरो कचिं क्लास खालामनांदोंमोन नालाय बेनो थांलाय फैलाय आमाइमोननि जानानै लोंनानैनो बेबायदिनो खस्थ'यै मस्थ'यै एसे सोलोंथाइखौ लादोंमोन आरो बे नोङो फरायबाय थानायावनो नोंहा फिसाफोर दंखायोमोन आरो सानै दंखायोमोन आरो ओमफ्राय बे समाव जिहेतु दानि बर' लाइमोनफ्राथ' हाबा जाखांनायनि उनाव फरायनो साहस जाया लाजिनाय मोनो नोंनाव मोनसे थुलुंगाखांनाय बा मोनसे मा होनगोन बेखौ एगजामपोल दं आरो ना गावनि सोलोंथाइखौ जुलि जाखांनायजों खुनु सिमा बद्ध खानो नाङा आरो माने थैजासे जों सोलोंथाइ लानो हायो होननाय जादों बेबायदिनो अनेकानो दङ खायसे दङ आं नुनो मोन्दों हाबा जानायनि उनावबो बिए एमए पास खालामनानै मोजां साख्रि मावनायबो नुनो मोन्दों जेनेबा उपेन्द्रनाथ बसुमतारी बेयो मसलपुराव आं जेथिया क्लास 4आव फरायहैयो बे 7आवमोन बियो क्लास 8आव थाबानो बिबो हाबा जादों हाबा जानायनि उनाव मेट्रिक पास खालामबाय बिए पास खालामबाय एमए पास खालामनानै बोरैबा बियो आइएएस अफिसार जाहैदों उपेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा बबेनि बे होजों क'क्राझार माबा मोनसे गामिनिमोन जिखुनु क'क्राझारनिया जिनाव जोङो नोंनि जितु पार्सनेलि खोथाखौ जों सावरायखांबाय दा फिल्म माने सावथुन मुलुगाव बबे सनाव हाबनायमोन बेनि सायाव रायलायनो नों आयंखौ गोबां आङो उन्दै समनिफ्राय सिनेमाफ्राव नुबोदों फिल्माव ओमफ्राय बेसे समनिफ्राय फिल्माव बानायनाय एक्टरफोर जाग्रोनानै देवानि जाफैनाय ना मा आं देवानि जानायावसो नुनो मोन्दों ओमफ्राय फिल्माव मालानिफ्राय हाबनाय फिल्म जगतआव आसलते आङो प्रथम देवानियानो सुरु खिन्थु बिनि आगोलाव जोङो गोदोनि जात्रा गान लामा गोलाव होननानै बुङो बेवहाय सरासनस्रा आङो पार्ट खालामदोंमोनब्लाबो उनाव आं निगाजियैनो बे लामा गोलावखौ फोरोंबोदोंमोन लामा गोलाव थियेटार नङा लामा गोलाव जात्रा गान बेखौ आं लांदां गान होननाया बे लांदां गानखौबो आं फोरोंबोदोंमोन निजे नाटक लिरनानै जेनेबा गोजौ जिराद अनजालि गोरोन्थिनि उनाव बे लांदां गान लांदां राजा छत्रपति शिवाजी दा बेबायदिनो बेखौ माबाबोदोंमोन फोरोंबोदोंमोन आरो जथेस्थ' बिसोरो नामबो खालामदोंमोन बेनिफ्राय बेसे सनावमोन बेयो 1968निफ्राय आरम्भ खालामनानै 1970हालागै बेखिनिखौ फोरोंदों बेनि उनाव थियेटार जुगाव फैबाय थियेटाराव आङो 1974 बे 74निफ्राय रंजालि थियेटार आफाद बगलामारि बेयाव आरम्भ खालामनानै बेयाव आंनि खावरि ओमफ्राय आंनि खावरि फेलेमनि दाहा सुसिलानि मोदै
बेबायदिनो अनेक नाना रोखोम थियाटार थियाटारबो गाबोदों जों गाबोदों लांदांगानिफ्राय थियाटाराव फैदों आरो थियाटाराव ओमफ्राय फैदों बे समाव नोङो मा रल लायोमोन मा एक्टिं खालामोमोन बेवहाय आं बांसिन डिरेक्सन होयोमोन डाइरेक्टरमोन आरो डिरेक्टरमोन आरो बिनि सायाव लोगो लोगोयैनो आङो सम सम मानसिफ्रा लोमजायोबा बा सोरबा फैनो हायाब्ला आं एक्टिं खालामोमोन मेइन रलावनो खालामोमोन मेइन रलावनो आरो ओमफ्राय बे बेसेसो बोसोर बिदि माबायाव थानाय लांदांगान आरो थियाटार मोननैजों बेसेसो बोसोर 68 निफ्राय आप टु 77 सिम 60 निफ्राय 77 होमबा 11 बोसोरसो खामानि मावदों आरो बेवहाय दङमोन 66 निफ्राय 77 बा 10 बोसोरसो जायो आरो ना ओमफ्राय 77 निफ्राय कमप्लिट आं जस्रिनानै थादों माने बे आयदायाव दोनथ'बाय आरो एकदम आउट अफ माबा आरो समाजारि हो बा अनलाइन हो बेखौ गारनानै जिरायबाय न'आवनो थाबाय न'आवनो थानानै ओरैनो अबस्थाबो गाज्रिमोन बेखौ उनाव रायलायगोन ओमफ्राय सावथुन मुलुगाव बबे सननिफ्राय फैदों आं 2005 सननिफ्राय सावथुन मुलुगाव फैफिनबाय ओमफ्राय बे सावथुन मुलुगाव फैनो गोसो जानाय ना सोरबा लाबोनाय नोंखौ सावथुन मुलुगाव आसलते ओरैहाय प्रथमावनो 1969 आव दिलिगदार सिने आर्टिस्ट एन्ड कम्पानिया इरागदाव नङा ओइ हिरिया ओइ माबा देवाना जावलिया देवान बे जावलिया देवान नाटकखौ सिनेमा खालामनो थाखाय जजा खालामदोंमोन क'क्राझारनि उदय दैमारि डिरेक्टर जानानै अदालगुरियाव जों लामैनो बेवहाय सहज खालामनाय बिरेन ब्रह्म अबेनि बिरेन ब्रह्म बै सिमेन्ट सापरिनि बिरेन ब्रह्म बिरेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङाबो दंमोन बिथाङा मंगलदै कलेजाव फरायोमोन होमब्ला आङो इउनिभार्सिटि लाइफनि जागौमोन आरो फरायबाय थायोमोनबा आंनि जुनियर बियो बेनिफ्राय बिदिनो अनेक नाना रखम थानानै बे फिल्मा जादिया बेवहायनो जों प्रथम फिल्माव गाजेनदोंमोन आरो नङा ओंखारजेनदोंमोन खिन्थु दुर्भाग्यबखथ' बे फिल्मा ओंखाराखिसै जायाखिसै बेनिफ्राय थाबाय बेनिफ्राय थायैनो गोदोसोनानै थानानै गुवाहाटियावबो फैबाय 90 आं गुवाहाटियाव फैबाय गुवाहाटियाव फैनानै हठात करिनो बे जोंनि राजु स्वर्गियारि कथाबारिनि बे मोनसे फिल्म खालामनो ओंखारबाय बे फिल्मनि नामानो जादों 2005 आव बिलोमानि दाहा बे बिलोमानि दाहा सिनेमायाव प्रबिना डिरेक्टर बिनिनो स्क्रिप्ट ओमफ्राय बानिकान्त गयारि बिथाङाबो फिल्माव थायोमोन बानिकान्त गयारि आं खोनाबाय थादों आरो बिनिफ्राय बियो आगोलाव जोंनि गामियावबो थानानै सरासनस्रा आंनि थियाटारावबो जोंनि थियाटारावबो खालामोमोन बियो आरो आंनो जथेस्थ' फोरोङोमोन बेनिफ्राय बे आंखौ थि बोरैबा लानानै फैबाय नों थांथारनांगौ न'निफ्राय लानानै फैबाय बे गुवाहाटियाव फैखाबायमोन औ गुवाहाटियाव फैबाय बेसे जनाव गुवाहाटियाव फैनाय बेनि खोथाखौ उनाव रायलायगोन 1990 ओमफ्राय ओरैनो मोनबेसेसो सावथुनाव बाहागो लानाय माने एक्टिं खालामखो दासिम 29 जाबाय 29 आव मा रल लानाय देवानिया गोजा नङा अनेक रल दं जेनेबा प्रथमनो आङो बिलोमानि दाहायाव देवानि पार्ट लादों मा रल बेखौल' खिन्थादो डाइरेक्ट आरो बिनि उनाव माबायाव हांमा हांसायावबो देवानिनि पार्ट आरो बेनिफ्राय इंलिश सिस्टाराव मिनिजाथाव मिनिजाथाव कमेडि जादों कमेडियान आरो ओरैनो एसेल' पार्ट खिन्थु नामजादा खिजाग्रा बोराय होननानै नाम आरो बिनि उनाव माबा लाबाय गुमैनि लोगोआव आं बेंगा बोराय जाबाय बेयावबो कमेडि बेंगा बोराय बेंगानि एक्सना माबायदि एसे खिथालाय एसे जेनेबा हा मा बुंदोंलै बेंगानि एक्सन मोजाङै बुंदोरा माबा खुलुं बुलुं बुंलाबाय थायोलै नोङो बे बेंगानि जाहैबाय बेंगानि आरो देवानिनि एक्सन मोनसेलाय देवानिब्रा सोरखौबा देवानि माने मा देवानि माने आसलते जों जि बुजियो बे बुजिया देवानि माने मालायनि घटक मालायनि बाथ्राखौ बैयाव एरना होनाय बैनि बाथ्राखौ बैयाव लांनाय बेखौ देवानि होनो खिन्थु आसल देवान होननानै बुङोबा मन्थ्रिखौ बुजायो आसल देवाना मन्थ्रि देवान माने बियो सासे माहाजोननि बा जमिदारनि बे देवान बियो फोरजाफोरनि जिमानखिनि बाथ्रा
बे राजा बा जमिदारनो फोरमायथिनानै होनाय बेसो थिग बेबायदिनो जोंनि नैबे देवानिया बै जायनि सत्रसायाव थादों बे देवानिगिरि खालामो जेनेबा नोंनियाव नों माबा मोनसे खामानि नांथारगौ मावथारनांगौ नों हायाखै आं बेखौ देवान माने आं मन्त्रित्व लाबाय आं लानानै ओमफ्राय बे खामानिखौ मावनानै नोंनो होफैबाय बे मोनसे देवान खिन्थु बे देवानि बोराय खिन्थु देवानि माने आसलते बै सोरखौबा फान्थिग्रा सोरखौबा माबा बेजों रुजु जाया बे देवानि बे देवानिनि लोब्बाया बै बेलेग आरो बे बेलेग बेबो देवानियावनो गोग्लैयो नामा गोग्लैयो बेबो देवानियावनो गोग्लैयो मोजां गाज्रि देवानि दं आरो मोजां गाज्रि देवानि दङ दा मोजां देवानिया जादों मोजाङानो ओमफ्राय गाज्रि देवानिया बेखौ बुङो फान्दायसुला देवानि फान्दायसुला लगायनानै लगायनानै न'खर सिफायनाय बेखौ नारदसो होनो नामा बे नारदि नारदि बायदि आरो बेखौ संस्कृतआव कल्लटक संस्कृतआव कल्लटकनि रुल दं सानायखौनि माबायाव आच्ছা जे न दा आङो बेबायदिनो बेंगा बोराय बेबो जाबाय अबा जेनेबा ओमफ्राय माबायाव सुटकर माहाजोन जाबाय माबायाव सुटकर माहाजोन अन्नाया सैथोब्ला बेवहाय आङो बिराद फैसा दाहार हरो सुद लायो दाहोना लायो बायदिसिना लायो फिसाजोआ दाहोनाजों गोसोथोलायो इत्यादि बेबायदि मालिक जानो मोनदों आरो जादों आरो बेवहाय जथेस्थ' गोख्रों पार्ट लादों आरो रला बे गोख्रों आरो पार्टआबो बर गोख्रोंमोन बिराद मोजांमोन आंनि फिसौजोआनो आंनि रुवाथि जनालिया नोंनि फिसौजो बेनो आंनि रुवाथि माने नोंनि माने फिसालानि ना फिसाजोनि फिसाजोआ बेनो नोंनि रुवाथि जादों मा नाम जनालि बसुमतारी माबा नामा एक्ट्रिसफोर नामा एक्ट्रेस बे बर'नि एक्ट्रेस बहुद मोजां मुंदांखा एक्ट्रेस दा बियो ओमफ्राय जेनक सावथुन मुलुगाव गोबां खामानि मावनानै न'खरखौ बोरै सलायोमोन न'खर दैदेननायाव जेरै नों एसे सिगाङाव बुंदोंमोन न'खरनि अबस्थाया गाज्रिमोन बै आगोलनि दिनाव नोङो बे एक्टिं खालामनायफ्राव फैसा मोनो ना मोनामोन ओरैनोसो खालामनो हायो जों ओरैनो खालामनांगौ जों गुवाहाटियाव ओरै मोनसे जों मोनसे बर्ड बादि जादोंमोन जे जों मोनसे गद जे जोङो बर'नि सावथुनखौ बानायनांगौ जोङो गुवाहाटियावबो बर'फोर दं आरो बिनिफ्राय जे जोंबो सिनेमा दिहुननो हागौ बेखौ जों दिन्थिनांगौ होननानै बयबो जमा ओंखारलायनानै नांगौबा गाव गाव एसे एसे फैसा होलायबावोसोमोन जों प्रडिउसारनो ओमफ्रायसो नोंसोर एक्टिंखौ खालामो आरो फिल्मखौ बानायोमोन फिल्म दिन्थिनानै फैसा मोननायखौ सोर लायोमोन बेखौ बै प्रडिउसारा लायोमोन बेनिफ्राय फैसा थांबायना बेहा फुजि थांबाय नालाय बेनो केमेरामेन एक्टिं खालामग्रा एक्टर एक्ट्रिसाबो फैसा मोना बै समाव मोना गैया न'खर बोरै सोलियोमोन जोङो थारमाने गुवाहाटियाव फैनानै जोंहा न'खरफ्रा एसे हमथानो हानाय जाबायना हमथानो हाबाय एसे स्ट्रं जाबाय दा ओंखायनो जोंहा जों फैसा मोनाब्लाबो सोलिनो हादोंमोन जों सोलिनोबो हायो जों सावथुननि जाय प्रडिउसार दं जों बिसोरनोसो फैसा होयोमोन ओरैबायदि आरो गरसे गरनै हाथाराब्लाबो बबेबा गारिखौनो दैबायोमोन मालिक जाबाय आरोखि आंथ' गारि दैबायानो खथ' गिदिङोमोन सोरखौ लाना बेबायदिनो जोङो मोनसे सहजग खालामबोनानै गुवाहाटियाव बहुदखान सिनेमा बानायदों सिनेमानि लाइनखौ जों दोनथ'नोसै सिनेमा लाइनखौ बेखिनियाव फोजोबबाय दा नोङो बेखौल' सावरायनोसै जिहेथु जों सावथुन मुलुगनि बाथ्राखौबो एसे एसे मिथिबाय दा जों गुबै मिथिनि नोंथ' बङाइगाव बाक्सा जिल्लानिसोमोन चिरांनिमोन ओमफ्राय गुवाहाटियाव बबे सनाव फैनाय आरो गुवाहाटियाव मानो फैनाय मोनसे एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय आं 1990 सनाव गुवाहाटियाव फैदों खिन्थु मेइन जाहोना जाबाय मा 1985 सनावनो आंनि फिसाज्लाया दाथालपारायाव गंसे साहा दखान होदोंमोन गुवाहाटियाव बै दाथालपारायाव मा नाममोन मानिक चन्द्र ब्रह्म फिसाज्ला गेदेरा दा बेयाव मानसिबो नांगौ जाबाय सानैजों गथ'फोरबो दोनहरबाय खिन्थु जेथियानोखि बैयाव हांगामा जायो बर'नि गेजेराव दाङाबाजि मोनसे जाबाय बे दाङाबाजि समाव गामिजों गामि एसे सुथ्रु बायदिसिना जालायबाय पिटिसि बिएलटि माबा माबि बे बिएलटि नङामोन एबसु दा बेबायदिनो बे दाङाबाजि जानाय समाव आं आरो एपिसिनि सदस्यमोन सासे एडभाइजारमोन
राजनितियाव बाहागो लानायमोन आरोना थारमाने APSC माने बे जोंनि बे गोरोबथा जिथुनाखि आनजादनि बे एबसु आरो बे APSC लोगो नांनानै मोनसे राजनिति दल बायदि APSC आरो मुभमेन्ट खालामदोंना मुभमेन्ट खालामनाय APSC दा बेनो आं एडभाइजार जोंहा नलबारि बे समाव नलबारि डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा जाथ'वाखै बेनिफ्राय बे समाव आंनि देहाया नोरजियाथार खारनो हाया थांनो हाया मानि थाखायमोन बे समाव आं ब्रंकाइटिसआव गोग्लैदोंमोन आरो ओमफ्राय फारसेथिंजाय ब्लाड डिसेन्ट्रि जानानै एकदम देहाया निहखथिया जादोंमोन दा नै जिथु अबस्था नुदों बैनिफ्रायनो बे थालांनाय रेगा बे समाव दा फिसालाफ्रा सानबाय जे आफा जुदि बहाय थायोबा बैसोरबो मिथिङाव लिंलांगोन बैसोरबो मिथिङाव लिंलांगोन गावजों गाव जि दाङाबाजि जादों बेयाव बोरायखौ खारनोबो हाया मोननोबो रोङा थाखोमानो हाया ओरै होननानै बिसोर लानानै फैनायसै गुवाहाटियाव ओमफ्राय गुवाहाटियाव दासिम बेसे बोसोर जाफैगो दा 19निफ्राय आं फैनाया 19निफ्राय दा 22 ना 32 बोसोराव हाबबाय 1990 32 बोसोर हाबफैबाय हाबबाय ओमफ्राय बे समाव बेयाव मा जायगायाव दं दा न'आ दातालपारायाव आरो माबायावबो दं नैबे बाथौपुरि होननाय गामियाव ओमफ्राय दा बेयाव गासिबो फरियाला फैखाबाय दंजोबो गासिबो दा आयंनि बुरिया आयं बुरि बेवहायनो दङ दाबो दंना दाबो दं बुरियाबो दङ ओमफ्राय दा ओरैनो हा हुबो बेयावनो जाखाजोबबाय दङ न' बां जाखाजोबबाय दा बेयाव फिसालाया फिसालायाथ' सासे प्लाम्बारमोन प्लाम्बारनि मिस्ट्रि दा बे एसे बेमाराव गोग्लैनानै दङ बेनि थाखायनो आं दिनै एसे गिदिंलादों ओमफ्राय दा नोंनि न'खरनि सोलिनाय अबस्थाया मा मावो दा बे मावोमोन दखानखौ गारबाय फिसाला साबैसे आरो फिसाजो साबैसे दा बर्थमानै फिसालाया बे सासेयानो दंसै बेनो दा बेमाराव गोग्लैनानै थाबाय दा बे माबा दं फिसौला सासे फिसालानि फिसौला दं फिसालानि फिसौलाफ्रा बेसे गिदिर जाखो दाहालागै फरायबाय थाबाय MA पास जानानै माबा जासिगौ गिदिर जाबाय बैलाय थिगानो दे आं नुबाय बेनिफ्राय माबाया मा होनो दा फिसाला सासे ओमफ्राय फिसौला सासे सानै दं ओमफ्राय सासे फिसौजो दंबावो बिदाय हरनो मोनाखै बे दङ आरो दा फिसौजोनि थाखाय फिसौला नागिरगासिनो नामा ओहो नागिराखै दा देग्लायसो नाइनाव मोनगोन बबे स्कुलाव फरायदों बेयो ओजों धमधमायाव बेवहाय आलारि मोनसे हाइ स्कुल दं बेवहाय फरायगासिनो दं धमधमायाव बर' फरायसालि आलारि स्कुल आरो ना बेवहायनो फरायगासिनो दं जेना जोङो ओरै सिम्पुलैबाबो थुलमुलैबाबो आयंनिफ्राय नोंनि जिउ जारिमिननि बाथ्रा माखासे मोनथिबोनो मोनबाय आरो खोनानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जे नों जे सावथुन मुलुगजों बर' हारिनि गेजेराव गोबां फाव फेसन खालामबाय सावथुनाव थानानै समाज सिबिबोबाय दा ओरैनो जिउआव नोङो माबाफोर दा बे जोबथा समाव माबाफोर मावलांनो थाखाय सिन्था सरसा दंबावो नामा बेखौ आसा दं आं सानदोंमोन बे आंनि जोबथि समाव आंथ' सानदों फ्राय 100 बोसोरसोनि बारा थांगोन बैसोखौ सोंबावदां बैसाबा दा 81आव हाबगासिनो 80 प्लास थारमाने 80 प्लास नों 100 बोसोरसिम थांगोन आसा बारगोनसो बायदि नोंनाव माने फोथायनाय दं आरो बे फोथायनाया दं बे फोथायनाया दं खारनै थांनानैबो दं खिन्थु आंनि नैबेनो मोनसे सिमां आरो नैबेनो मोनसे हास्थायनाय जे बर' हारिनि जिथुनाखि हारिमु दा बे हारिमुवा सोरजिजेननायनिफ्रायनो बे बर'नि गेजेराव नांनानै दङ आरो बे हारिमुनि फ्रायनो बर'नि जिथुनाखि सिनायथि बे सिनायथिया संसाराव जाबोगासिनो दङ आरो इयुनावबो बिसो लाखिनानै थागोन जेरै आं मोनसे उदाहरन होनो जों जुदि बर' हारिमुनि कालसारनि गेजेरजों दख'ना गाननानै खाम सिफुं लानानै जेथियानोखि जों मोसाहैगोन दालाय बे सोर बोले बर'नि गाननाय जोमनाया बिसो बोले बेसो बे मोनसे नों फरेनाव थांब्लाबो बे बर' होननानै समाज सिनायथि लागोन राव बे रावजोंनो बिसोरो माबागासिनो दं सेरजा सिफुं
बर'नि बे ओमफ्राय देंखोनि नोङो मा मुगायाव मा बियो। मावनो गोसो दं दा मा दा बियो ओरैबायदि खलबाव फैबाय जे बेखौ दा नाजा बिनि नटेसन खालामनानै बेखौ फोरोंनानै क्लासिकेल आयदाजों जों फोरोंनानै दा बेखौ दावगालांगासिनो दं इतिमध्य बे साबजेक्टखौ इउनिभारसिटि क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेखौ सिलेबासाव सोनानै बेखौ मदद होनायखाय कलेजाव फोरोंगासिनो दं दा बेयाव लेखा थेखा साफायनांगौ इन्सट्राक्टरफोरखौ जोङो एपइन्टमेन्ट होनो नांगौ सरकारनाव नारसोनानै दा बे जाहाथे थाबैनो बे जाफुङो बेखौ मावफुङो बेखौ आं आसा खालामगासिनो नाजागासिनो दं आरो जोंनि प्रत्येक कर्मकर्ताफोरखौ सोद्रोमाफोरखौ बिथांमोनखौबो आं हास्थायो समग्र बर' रायजोखौबो आं हास्थायो समग्र बर'नि जि राजखान्थि दैदेनगिरि दं बिथांमोनखौबो आंनो गुरैयै खावलायहरो जे बिथांमोना जाहाथे दुलाराय बर' हारिमु आफादनि जि साननाय हनाय बिथांमोननि मावनो गोनां हाबाफोरखौ फारियै मावलांजोबनो हायो बिनि थाखाय बिथांमोना हाजासे जिखिनिखौ हायो बेखौ अनसुंथाइ होनानै मदद होनो नांगौ होमब्लासो बे हारिमुनि जि साननाय बे गौथुमनि जि साननाय बे साननाय हनाया जाफुंगोन होननानै आं सानो मानो होनब्ला जों जुदि बेखौ कलेज लेभेलनिफ्राय हाइ स्कुल लेभेलाव प्रत्येकट' कलेजाव जों जुदि इन्सट्राक्टर होनो हायोब्ला बेसेबां आनएमप्लयड गथ'फ्रा बिसोर एमप्लय जाहैगोन सोलोंहैगोन दा जेब्ला एम ए पास खालामगोन BM जागोन MA जागोन बिसोरखौ जों बबाव दोनगोन बिसोरखौथ' अबेबा कलेजाव जों रानहरनांगोन माने जायगा होनांगोन दा गतिके बिनि थाखाय जिहेतु सरकारखौ दानि BKWSC आरो BTC सरकारखौ खामानि मावनो थाखाय खावलायदों गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्रा फोरमायनायनि थाखाय थारैनो जिहेतु बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोना नोंथांमोननि नाजानाय साननाय बियोथ' सोरबा सासे बेक्तिगत नङा बर' हारिनि जि हारिमु बेखौ फोथांनांगौआ गासै बर' समाजनिनो दायित्व दं आरोना बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनसिम गुरै खावलायनाय जोंनि जि भिडिअ सावरायनाय थारैनो नोंथांमोना बुजिबाय आरो बेखौनो जिहेतु दान्दिसे सम आयंआ आंजों सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों।